हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों अदेबानि गोबाव सम जाबायमोन इउटिउबाव फैयैया नोंथांमोना नुगासिनो दंखायो दा अब्लाबो दिनैहाय माखासे जेंनाफोरनि सायाव फंनैसो रायजोफोरनिसिम बुंहरनो एबा गोसोनि साननायखौ बुंनो लुबैनानै बाहाय बानायनाय जादों भिडिअखौ दा जोङो नुनो मोननाय जादों नोंथांमोनाबो बयबो नुगासिनोखा जोंनि बर'फोरनि हालामाव मा जागासिनो दङ दामानि दा जोङो साननैसो सिगाङाव दाबसे जायगायाव बर' सिख्लाखौ बुथारनानै गालांजानाय माबा मोनसे जाहोन दाया जायखिजायानो जाया मानो बुथारनानै गालांजानाय बेखौ नोंथांमोना नुदोंमोन। बेनि उनावहाय जोङो आरो बेनि उनावनो साननैसोनि उनावनो आरोबाव नुनो मोनबाय जों मागुरमारियाव जिहेतु जानाय जाथाय मोसौ सिखाव नङैखौ एबा दाय गैयैखौ दाय होनानै बुनाय बाहाय जेराव जोंमोन बर' आरो मुसलमान सासे सुबुं दा बेफोर जाथायफोरखौ लानानै जोङो गोबाङानो सांग्रांथि जानांगौ एबा गोबाङानो ओरैबायदि जानांगौ होननानै जोंना गोबां ससियेल मिडियायावसो बुंगासिनो थानायखौ जों नुनो मोननाय जादों नाथाय एक्सुयेल खोथाया एबा एक्सुयेलि बबे जायगायाव खामानि मावनांगौ जों बेफोरखौ गोबाङानो रोङाखै नाथाय बुंनो थाङोब्ला बेफोर गासैबो खामानिफ्रा बबेबा मोनसे आफाद एबा बबेबा सासे दैदेनगिरिनि सायाव सोनारनानै थायो समाजनि मानसिफ्रा बेफोरखौ नोजोर होनो थाखाय बेफोरखौ बिबान दङ होननानै बुंनाय जायो आरो नाथाय जोङो दा नंगौबो गोदो नुदोंमोनबो जेनेबा आफाद बबेबा मोनसे माहारियारि आफाद जायखिजाया नाम लानांलाया एबा मुं बुंनांलाया जों बयबो मिथिगौ बेनिफ्राय सोरबा दैदेनगिरि बेफोरबायदि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोर बर'फोरनाव दंमोन खोथाबो मानियोमोन आरो बेफोरखौ बिथांमोननि एक्सन लानायखौ बयबो गियोमोनबो जायखियानो जाया मानो सरासनस्रा मानसिनि आफादनि दैदेनगिरिफ्रानो जाया मानो सरासनस्रा मानसिनि दैदेनगिरियानो जाया मानो बा गामिनि दैदेनगिरियानो जाया मानो बेफोरखौ दा गामि लेभेलनिफ्राय आप टु गासै हारिसिम जोंनि बेलायाव नाथाय दा जोङो बेबायदि दैदेनगिरि मोननो थांला आरो बेबायदि दैदेनगिरिखौ जोङो रावबो मानिनायबो नंला एबा मानियासैबो आरो जाहोना जाहैबाय मोनसेल' बे जाहैबाय जोंनि गेजेराव बर'आव राजखान्थिया आसि बिजौनिफ्राय आथिंनिफ्राय खर'नि खानाय थिखिनिसिम बयनावबो हाबनानै दंसै दा बे मोनसे जाहोननि थाखायनो जोंनाव गावजों गाव सोरबा दैदेनगिरिखौ मानिनाय आरो सोरबा दैदेनगिरिखौ मान होनाय सोरबा दैदेनगिरि ओंखारनाय बे मोनसे बुस्थुआ जोबनानै थांबाय जानो हागौ जोंनाव दैदेनगिरि होनबा दा गोबां दङ नाथाय खायफाया राजखान्थिनि दैदेनगिरि दा बेफोरबायदि ओंखारलांबाय आरो दा बेबायदिनो सोरबा समाजनि दैदेनगिरिबाबो बेखौ राजखान्थिनि गाब फुननानै राजखान्थिनि उमुग हानजानिसो दैदेनगिरि होननानै जोङो बुङो आरो दा बेखायनो मा जानो नागिरदों बुंनो गोनां खोथाया गोबां दैदेनगिरिखौनो सोरनिबा समाजनि खामानि मावबाबो बै गुबुन मोनसे राजखान्थि हानजानिया सोंखारिनाय नुनो मोनगोन जायखिजाया बेहाय रुलिंजों सोरबा माबाजों अपजिसनजों बिदि गैया जायखिजाया दा बेनिखायनो फारसेथिं जाय जोंनि समाजाव ओरैबायदि जाबाय गामि ओनसोलावबाबो मोनफ्रोमबो गामियावनो जायो जानांगौ माबा मोनसे दाय बिजिरोबा दायनिगिरिखौ जुदि साजा होनो ओंखारोबा गुबुन फारसेथिंजायनिफ्राय अपजिसन ओंखारगोन एबा हेंथा जागोन आरोखि दा बेबायदि एकदमबारे अपोजिट साइड जानानै थाफैयो आरो दा बेयाव खामानि मावनो एबा सोरखौबा बादा होनो थांनाया सोरबा ओंखारोबा सोरबा दैदेनगिरि ओंखारोबा बेयाव थाबथानो गोनां जायो दा बे फारसेथिंजाय आरोबाव ससियेल मिडियायाव ओरैबायदि दोखो रायजागोन दैदेनगिरिफ्रा बेयाव ओंखारनो उसुबिदा मोननानै थासै आरो गोबाङानो जोङो दा नुनायाव आरो फारसेथिंजाय मा जाहैबाय गोबां जोंना राजखान्थिगिरिफोराव दैदेनगिरि हिसाबै दंहैजोबसै राजखान्थिगिरियावसो एबा राजखान्थिनियावसो दैदेनगिरि हिसाबै दंहैसै दा बेखायनो बिथांमोनहा बबेबा मोनसे गिदिर हारिनि खैफोद फैयोब्ला जाथिनि होननानैल' मावनो ओंखारनो हाया एबा ओंखारनायखौबो जों नुखाया मानो होनबा राजखान्थि होननाय लोगो लोगो मोनसेल' हारि बाहाय थाया गासैबो जाजोबो दा जायनि थाखाय सोरबा मोनसे दायनिगिरिया बबेबा मोनसे हानजानि बा बबेबा मोनसे हारिनि जुदि फैयोबा बेनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लानो राजखान्थिगिरिनिफ्राय मालाबाबो ओंखारा दा बेखायनो समाजारि आफादफोरासो नारसिननांगौ दा फारसेथिं जोंनि गेजेराव नुनो मोननाय जादों मोनफ्रोमबो समाजारि आफादफोरखौबो जोङो राजखान्थिजों सोमोन्दो दङ होननानै गावजों गाव फुनलायलायनानैनो मा जाहैबाय रावबो मोनसे राजखान्थि समाजारि आफादखौबो जोङो मान होनाया गैला आरोखि दैदेनगिरिफ्रानो गावजों गाव फुनलायलायनाय हिसाबै उन्दै खि गोरोंनिफ्रायनो गैला दा थुनलाइ आफादानो जा फरायसा आफादानो जा समाज फोसाबग्रायानो जा गोदामानो जा गिदिरफ्रानो दैदेनगिरिफ्रानो गावजों गाव बेबायदि फुनलायलायबाय नालाय आरो ससियेल मिडिया दिनै जोनोम जाबानो बयनिबो आखायाव फैयो जोंनाव मबाइलाव बेखायनो मा जाबाय बयबो गोरलैनिफ्रायनो मान होनायखाया गैला आरो दा बेबायदि कन्डिसनाव जोंखौ मा जाबाय खाथियाव थानाय गुबुन सुथुर होननानै बुंनांगोन जोङो गुबुन सुथुरफोरा
सानफानि उनाव सानफानि उनाव सानफा बर'फोरनि गासैबो आखुफोरखौ बेफोरखौ बिसोरो बिथांमोना हमनो हाजोब्बाय आरो हमनो हानानैनो बेखायनो मा जाबाय जेराव चान्स मोनो बेयावनो बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ। जायफ्रा ससियेल मिडियायाव मोननानै भाइरेल जाबाय जों बेखौसो नुनो मोनसै, नाथाय ससियेल मिडियायाव नुवालासे जोंनाव बेबायदि गोबां बुस्थुफ्रा जानानै गोमोरलांगासिनो दङ। दा बेखौ जोङो नुनो मोनदों आरो फैबाय थानाय समाव बेनिफ्राय आरो मा डेन्जारसिन जाबोनो हमगासिनो दङ बेखौ जोङो हमनो हादों। दा बेखायनो बुंनो गोनाङा बेसो, दा जोङो रायजो राजाफोरनि एबा जोंनि लाइमोन बा जायफ्रा दा बांसिनै जोंना आइजो एबा सिख्लासाफोर बिथांमोनखौसो जों खावलायहरनो नागिरदों, जिहेथु बिथांमोननि सायाव बांसिन जायो। दा बिथांमोनहा एसे बुजिनो गोनां दंसै, गावबागावसो सोरबाया नोंखौ बासायफैनो बेयाव सोरबा फैगोन होननानै जों मालाबाबो साननानै लानानै आवगायनो नांला। जों गावबागावनो आं बोरैहाय मोनसे खामानि मावनो थाङोबा बेखौ मावफुंनो हागोन, आं मोनसे जायगायाव थाङोबा बोरै थानानै हारसिङै आङो फैफिननो हागोन, बिनि थाखाय नोंहा आप टु माने मा होनो फुंनिफ्राय मोनाजासिम सानग्रोनानैसो थांनानै फैनो गोनां जानानै फैगोन। दा बेयाव नोंनि थाखायदि सोरबा ओंखारबोगोन बे मालाबाबो जानाय नङा आरो जाला, जों नुखाबाय बर'फोराव। बेखायनो साफ्रोमबो देरफुनाय लाइमोनफोर आरो लोगोसे बांसिन सिख्लाफोर दा बिथांमोनहा जाहाथे सांग्रां जायो, नङाबा गावनि जिउखौ गाव फोजोबनानै लागोना बे माने खाथां आरो। दा बेखौनो जोङो नुनो मोनगासिनो दं। बेखौसो आं बुंदों, आं सोरखौबा दैदेनगिरिखौ रावखौबो राया, सोरखौबा हानजानि पार्टिनि मानसि सोरबा बबेबा मोनसे आफादखौ आं सोंखारिया, नाथाय बेखायनो जोंसो गावबागाव सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दंसै। दा बेखौ जोङो नुबाय, मानो होनबा जोंनि गेजेराव मोनसे स्ट्रं खामानि मावग्रा आफाद एबा दैदेनगिरि होनबा जोङो फ्राय गैला आरोखि। मावग्राफ्रा मावो जानो हागौ, नाथाय आफादा दङ आरो मावो जानो हागौ, नाथाय जोंनि गेजेराव गावजों निजे फुनलायलायनानै बेखौ बेसेन गैयि खालामलांबाय। दा बे मोनसेया माने दुरबल जाहोलांजोबबाय आरोखि। दा बे मोनसे जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामदोंमोन, जाहाथे बयबो दा बिमा बिफाफ्रा नायो जानो हागौ जोंनि चेनेलखौ, बिमा बिफाफ्रा नायदों जानो हागौ। बेखायनो फिसाफोरा जाहाथे जाया गावबागावनि रावै बुजायनानै हो, सोरबा जोंनि बुंनायखौ खोथाखौ खोनासंनांलाया, गावबागावनि रावै बादा होनानै हो, जेसेबां हायो बोसोन होनानै हमथानो नाजा आरो। दा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदोंमोन। बारा बुंला, एसेनोसै, गोजोन्थों।